साबा बिसायख'रि जाबाय आरो दानो जाय हौवाजों दङ बिबो नोंनि बिसाय नङा साबा जाबाय देन्जार जाबाय खिला हासुलाय खालामबोदों जायगायावनो गोलावल' दोनथारदों आफासिनो आंखौ नासयबाय थायो गेदेर खरसा खालामनानै बिदों फोरबो जिसु बे मास्टारा रावबो नङा मोनथिबाय दिनैनि बे चिफ गेस्टआ आलासि टपिक वानया बिनि बिफामोन आरोखि आं दा आलासि थांनायखायसो खोन्थानो हाबाय बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय मानसिया दा फैयै फैयै आं मेथाइखौ खनला नामा भइसखौबो खोनाखाबाय डाइलग नांगौ डाइलग होनांगौ सार डाइलग गासैनिफ्राय ओंखारनाय बायदि जाबायना जेखि जाया मानो लोगोफोर जोङो रंजानांगौ रंजा खुसि थानांगौ रंजा खुसि थानाया जोंनि देहाखौ मोजाङै लाखियो मा होनदों फानदों थाजिम नंगौ बोसोन बिजाबावबो होनदों रंजा मिनि खुसि थानाया देहाखौ मोजाङै लाखियो देहाखौ जोथोन लाग्रा बिथांमोनाबो बुंदों आरो जों ख्रिस्टानफ्राथ' मा जेब्लायबो रंजाखानांगौ फोरबोआव रंजाखानांगौ जों होख्रावदों जों रंजादों माबा मोनसे गासैबो इसोरनि नामाव इसोरनि नाथाय गोबां रंजानाय गोबां रोखोमनि थानो हागौ जेखि जाया मानो आं मेथाइखौ रोजाबला ओरैनो आं माने अमासिखौ बायो बांद्राय सिरियासलि थांनानै एखेबारे माबा हार्ट एटेक जानोसै बादिबा बोरैबा मोनो आरोखि आं मानसिफोरखौ नुयोब्ला माबोरै बेखौ खुसि खालामनो हानो आंलाय बिदि सानो आरोखि आं सोरखौबा खिन्थु आंबो जायो जानायालाय जेखि जाया मानो बाथ्राया बेबादि नोंथांमोना खोनाखाबायबो जानो हागौ जेखि जाया जों अबेबा मोनसे आयदा बिसयनि सायाव मोजाङै मोनथियाब्ला बियो जोंनि थाखाय मा जानो हागौ डेन्जार जेनेबा आलासिया बुंलांबाय जों बेखौ जेबो बुजियाखैब्ला जेबो प्रब्लेम जाया खिन्थु आलासि बुंनायखौ मोजाङै बुजिजोब्बायब्ला बेवहायबो जेबो प्रब्लेम गैया नाथाय जुदि बोरैबाफोर आद्रा बुजिनानै थायोब्ला बिसोर डेन्जार आरोखि बे लिटिल लार्निं इज डेन्जारास थिं होननाय बायदि दा जोंनि मानसिफ्रा खायसे बिदिनो दा ससेल' खोनासङो ससेल' बुजिनोसै बेबादि जायो दा नैबेफोरो एसे गिथावना आरो दा थिग बेबादिनो सासे मानसि दंमोन आरो एखेबारे थगर बगर आरो बे मानसिया बेनिफ्राय इसोरखौ बिराद फोथायो बाइबेलबो बियो फरायो मोनानि फुंनि उन्दुनोसैनि बेफोरबादि आरोखि दा बे सासे मानसि दंमोन जाहैबाय आखु दाखु बियो बाइबेलखौलाय फरायो इसोरनाव आरज खालामो जों दालाय होना होमबा फोरबोनि बिलाइफ्राव जों आमेन बिदिनो नागिरोना बेलाय मा इसोरनि बोर थानांगौ देहेनजों जानांगौ ना जोंनि सोरगोआव थानाय आफा गोसो गोरबो जिउजों ना बिदि जानांगौ ना खिन्थु बे मानसिया एसे सर्टबट नायलाय इसोरनावलाय आरज खालामबाय बाइबेलखौ थुब्ला बोखावनानै जेराव मेगननि नोजोरा गोग्लैदों बेखौल' बियो फरायो आरो दा बेबादि मानसि सानसेखालि बे फुङाव सिखारग्रोमोना बाइबेलखौ खर'सायाव लालाय लायोना बेबो थुब्ला बोखावनानै नायबाय थोंजों मेगन नोजोरा गोग्लैजोबदों जाहैबाय बिहा इसोराव ध्यान खालामबाय सानसेमानि जिउ खालामनांगौ दाना बे बोर लाना मोनबाय माथाइनि 27 पासपर्टखौ आरोखि माथाइनि 27नि पासपर्ट बेनिफ्राय कमप्लिटबो फरायलायगौ सम गैया जाहैबाय दोजोआं गैखाया नालाय फरायबाय बियो आरो बियो थांफिननानै गावनो फासि नांनानै थैहैबाय आयौ मा मैया जाखो दिनै इसोरनि बाथ्राया आंखौ मा बुंनो सानखो बिदि सानबाय आरोखि आरो बियो थांफिननानै गावनो फासि नांनानै थैहैबाय जोबोद सानबाय गोसोआ माने लासुखुवाखसै आरो ख्लोब बाइबेलखौ जोख्लोबनानै इसोर आंखौ हेफाजाब खालामनो सानबाय आरोखि बेनिफ्राय थुब्ला गेजेरावनो आखाइया बहा गोलैदों थुब्ला बोखावनानै थोंजों मेगन फिथाइया गोलैबावलायबाय बेना लुक 10:37 सिरिसे बाथ्रा मोनलायबाय बियो जिसुआ होनबाय थां नोंबो बेबादिनो खालामहै आं फासि नांनानै थैनांगौ आखाइसो प्रभु ना आंखौ मा बुंनो सानखो प्रभु नोंनि इसा बादि जाथों जोंथ' सानोना प्रभु नोंनि इसा बादि जाथों उसु खुथु थानो हासिनला बे एवखां साखां जाबाय जे जिसुआ होनबाय थां नोंबो बेबादिनो खालामबाय सिगां फरायनांगौ बे फासि नांगौ बेबादिनो खालामबायनांगौ
माबादि जागोन ना बेबादि आइखां आरोबाव खनसे नायथारबावनोसै आङो बिफा फिसा गोथारजोंनो खनथाम हे प्रभु नाखौ हेफाजाब खालामदो होननानै आसुखौ ओरै होननानै लाबोलाबाय बियो लाबोलाबा जौवाननि 13-27 मोनलायबाय बियो मेगननि फिथाइया जेराव गोलैदों बेखौ फरायसैलाय बियो आरो जिसुआ बेखौ होनदों नों मावगोनखौ गोख्रै मावदो आइयो आफा इसोर नों आंखौ दिनै लांनांसिगोन सोरगोआव नोंजों लोगोसे हे प्रभु सानबाय बिनिफ्राय मा जाबाय बियो हाखु दाखु दहर दुरुंखौनो लानायसै बियो दुरुं गेदेरखौ लानानै हाखु दाखु खारलांबाय बारि खनानि खान्थाल बिफाङाव गाखोनायखौ फात्ता गैला बियो दालायाव खाबायानोसै गोदोनायावबो खाबायानोसै हे आफासि नोंनि इसाबादि जादों नों सोरगोआव लांसिगोनबा आंखौ मा खालामबावदो आफासि जिसुनि मुङै होननानै मोखांनि बागै आरो बियो दाना गथ'निया मा जाखो हे इसोर बासायमारबाय गमायनो जेराव खादोंमोन बे दालाया गोरान एम्फौ सुनायमोन आरो खेबलायनानै जलदब गोलैबाय दा थैयाखिसै मानसिना दुलुलाबायबाय बिगुरा होमब्लासो हुस मोननोसै बियो इमसनेलि जादोंमोन ना होमब्लासो हुस मोनबायो हे इसोरा आंखौ लांनोबाथ' थैसिगौमोन आङो हाब आंनि ग्रेट मिस्टेक बे सानदों जोबोद रियेलाइज जाबाय दा नैबे आरोखि थारमाने इमसनेलि जों इसोरनि बाथ्राखौ नायोब्ला एबा बबेबा मोनसेखौ आद्रा खिद्रा बुजियोब्ला डेन्जार दै बे मोनसे थांबाय दे बिनिफ्राय जोंथ' इसोरनि फिसाब्लाबो मानसि जाबाय नालाय पाप मावै जों जे पापी जादों बे नङा नाथाय जों पापी खाखायनो मा पाप मावनो मोजां मोनो गाज्रि सानफ्लाङो माबा मोनसे जाफ्लाङो बेबादि आरोखि गोरोन्थिया जों नयिंलि एन्ड आनयिंलि मोनथिनानैबो मोनथिनैबो जायो आरोखि दा बेबादिनो सानसेखालिनि बाथ्रा बेबादिनो जथुम्मायाव थांदोंमोन लाइमोनफोरनि मोनसे जथुम्मायाव इसोरखौ फोथायग्रा थांबाय दा बेवहाय सासे सेंग्रा आरो सिख्लाया लोगो मोनज्लायदों आरो सेंग्रायाबो हाबा जानायनि बैसो जाबाय सिख्लायाबो हाबा जानायनि बैसो जाबाय माथो खालामनो सम बोथोरा सफैबाय दाना बिसोरनि गोसोफ्रा गोरोबलायबाय आरोखि माखासे उनाव बिसोर कन्टेक्ट जाबाय गोरोबनाय जंगलावसो होफानांगौ नालाय इसोर फोथायग्राफ्रा इसोर फोथायग्रा बिसोर बेबायदि जाबाय आरोखि दा बिदिनो माबा माबि लांनानै दाना मा जानोसै बिसोरो हाबाबो जानोसै आरोखि रायलायबाय दान मोननै मोनथामसोनि उनाव ओरैबो हौवानाबो हिन्जावनाबो रायलायबाय दानिया बिसोरो सानसेखालि हाबा जानोसै नालाय इनभाइटेसन कार्ड बानायो इनभाइटेसन कार्ड बानायनायावथ' मा होनो इसोरनि बाथ्राखौथ' नोजोर होनांगौ जाहैबाय दा गावसोरथ' संसार न'खर दालांगोन नालाय दा जोबोद सानलायनानै जों बबे बाइबेलफोरखौ होनोहाय होननानै आरोखि नैबेखौ होनसै नामा हौवायाबो होनबाय आरोखि दा बिसोरो होदों आरोखि बिसोरो होदों जाहैबाय 1 जहननि 4:18 अननायाव गिनाय गैया बा नंथारगौ अननाया गासै गिनायखौ हुयोनो बा बिनिखायनो जाया गियो बियो अननायाव गोग्गो जायाखै मानोना गिनायाव साजाया थायो मिलायबाय बेखौनो होनोसै जाबाय आरोखि बिसोरो दाना प्रिन्ट खालामनो इनभाइटेसनखौ हैबाय प्रिन्टारनो दाना होनानै दोनबाय साफायनानै दोनसिगोन हाबाया सफैगौ लायनोसै हाबा जानोसै नङा होमबा इनभाइटेसन कार्डखौ माबाय दाना प्रिन्टाराव मारै जाना फैखो 1 जहन 4:18 बै एगा गोमाना थाबोबाय आरोखि ओमफ्राय दाना नाया बेफोरखौ नाया प्रिन्ट खालामबाय समाबो गैला बिराद हाखु दाखु जायोना सोरबाथ' दायथ' लाजोबनांगौ दाना लाबोबाय दाना हाबा जानोसै कार्डा रानबाय दाना थाखि थुखि बोरैबा गावसोरनो नुसनबाय आरोखि ओमफ्राय दानिया माबाया फरायना होनोसै हौवाया फरायनानै नायबाय एसे नायफामबाय बोरैबा ओमफ्राय दानिया नुबाय सानदोंमोन बिसोरो 1 जहननि 4:18 जेखौ गावसोर होदों दानिया फैबाय माबानि जहननि 4:18 एगा गोमाबाय दाना बेवहाय बेबादि लिरनाय दं आरोखि नाथाय नोंहा 7 बिसायफोर जाबाय आरो दानो जाय हौवाजों दङ बिबो नोंनि बिसाय नङा 7 जाबाय
डेन्जार जाबायना बेथ' नै अरलायनोसै दानिया साला बेबादिसो नोङो गन्डगल जालायबाय दा जानो नाङामोन नङा होमबा ओंखायनो बिदि बैसोनि जानानै जोंनि लाइमोनफोरखौ सांग्रां खालामनाय जाबाय दे बेबादि मिस्टेकखौ माने बुहुलावबो मावजाया आरो गोरोन्थिफोरखौ ना खायसे गोरोन्थिफोरखौ मावफ्लांबाबो खायसेया एक्सकिउस थायो खायसेखौ मावबा डेन्जार जानो हाबखायाखै बेफोरबादि जायो आरोखि आच्चा आं दा मा बुंबावनो गोरोन्थियाथ' जों बयबो जाखायोना नैबे नानिमोन समब्लाव आङो इसोरखौ फोथायब्लाबो मा आंनिया इसोरावथ' बियो आंबो बिराद बियो आरोखि आं नाथाय आंनिया मा जायखौ आं मोजां मोना आं बेखौ थैनायनिसो बियोमोन दे एखेबारे इसोरनाव बियो मोनखायो नालाय दाना बे एलपि स्कुलाव फरायनाय समाव सासे बोराय दंमोन आखाइ खान्दा आंहा सानफ्रोमबो गाबनांबाय थायो गैयाबाबो 10-15 बार बेसे गाबनो हाला आं बे दुखुथिया जिउआव सानबाय आङो दाना सानसेखालि हेडमास्टार गावनो बेनो मण्डलिनिखा नालाय लोमजादों आरोखि गिर्जायाव रायथिबाय जे बेबायदि बिथाङा फोरोंगिरिया लोमजानानै दं बयबो आर'ज खालामदों गाबगु खुगु आंबो आर'ज खालामदों आफायसो लोमजादों हामबाय बेखौ दानो गोख्रैनो खिरा हासुनाय खालामबावदों जायगायावनो गोलावल' दोनथारदों आफायसो आंखौ नासयबाय थायो गेदेर खरसा खालामनानै बिदों फोरबो जिसुनि मुङै आमेन होनलायबावखाबाय आङो ओमफ्राय अखानायै सानदों साला दाथ' थैखासिगोन आइ आफाजोंबोथ' स्कुलाव थाङाबा बुजायो उफाय गैया स्कुलाव थांबाय आं मा फाथामनो दालाय थाम्फै बालायलायबायसो बे सानजोलायलांबाय सानबाय आरोखि दाना स्कुल टाइम जायोबा दुथि गुफुर गारनानै खान्दा फैगासिनो आरोखि बियो बे मास्टारा रावबो नङा मोनथिबाय दिनैनि बे चिफ गेस्टआ आलासि टपिक वाननिया बिनि बिफामोन आरोखि आं दा आलासि थांनायखायसो खोन्थानो हाबाय बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय मानसिया दा फैयै बोरायनानै थैगारबायलै ओमफ्राय भुल बुजिनाङा दे आं बिनानै थैयाखैलै बियो फोथायथारबाय लोगोसाया सानगोन आरो गोसोरबाय ओंखायनो आं निमाहा बिखाबाय आरोखि हामबायसै लोगोफोर गोजोन्थों